मा टेब्लेट इयो आदा निउट्रिसार्ज मेन होननानै बुङो निउट्रिसार्जमेन औ आच्छा वमेनबो दङ आच्छा वमेनबो दङ बेखौ आइजोफोर लोङो आरोखि बेखौ आइजोफोर ने औ सासे बै जर्डानफोरावहाय सासे हाबा जायै राखावसि सिख्लाया बियो 9-10 मास बिसिनावहाय गोदोसोनानै दङमोन आरोखि दा आङो बे टेब्लेटखौ हैनाय लोगो लोगोनो बियो सप्तासेयावनो लावथि थुजेनानैहाय थाबायनानै गिर्जायाव थांजेनो हाबाय आरो बे हौवाफोरनि थाखाय जाहैबाय आरोखि मा बेमारावहाय हामोब्ला बेखौ जाहैबाय माल्टि भिटामिन जिखुनु मानसिनि देहायावहाय प्रब्लेमानो गासैबो सल्भ जायो आरोखि एन्टि अक्सिडेन्ट पावारफुल आरोखि आं बेखौहाय 10 बोसोर लोंबाय 10 बोसोरावहाय आङो खुनु फार्मासिजोंहाय आङो टाच खालामनाङाखै खुनु डक्टरजों आं टाच खालामनाङाखै बे टेब्लेटखौ जानानैहाय आं गगा मोनबाय थायोमोन मास मोनफ्रोमबो फ्राय गुजुयोमोन ओमफ्राय देहाया लोरबांमोन सान्दुं गोसायावहाय मेगना मोदानोमोन खर' सायो मेगन फिथाइया गोजा जायोमोन दा बेखौ 10 बोसोर बाहायनानैहाय आं दा खुनु मुलि बाय डक्टरजों आं लोगो लानाङाखै बे टेब्लेटआ आंखौ दा फोथांनानै दोनदों बे ओरैनो मोनसेयावहाय बेसेबां लायो बिलाय बेयो पार पेकेटआवहाय बियो 30टा टेब्लेट थायो मास मोनसेनि थाखाय मास मोनसेनि ने आं सिगाङावहाय बेखौ बायजेननाय समावहाय 250 थाखामोन दा 400 थाखायाव फैबाय दा बे टेब्लेटखौ बबेयाव मोनो बे टेब्लेटखौहाय दा RCM होननाय मोनसे दखानदारावहाय पिकआप सेन्टार होननानै बुङो बेवहाय मोननो हागोन आरोखि ओरैनो जानला मोनला फार्मासियाव मोना नामा बेखौहाय मोना बिदिनो आंखौ कन्टेक्ट खालामोब्ला मोननो हागोन आरोखि बे टेब्लेटखौ मोननो हागोन बे टेब्लेटनि सोमोन्दै आं खोन्थानो हागौ जाहैबाय 1.5 लाखसो खरसा खालामदोंमोन खिन्थु हामाखैमोन ने मथा मथि बिनि लामाखौ नायोब्ला अबस्थाखौ नायोब्ला मथा मथि थैनायनि लामायाव थांबायमोन बावैनो बिसोरो 5 बिगा हायाखौ फाननानैहाय ट्रिटमेन्ट खालामनो सेस्था खालामदोंमोन आरो इतिमयधे आंनिफ्राय मोनथिनानैहाय सासे मानसिया लांना हैनानैहाय हामबाय आरोखि दा खनथना जाबाय सोरबाफोर नोंनि कन्टेक्टनि थ्रुयैहाय सोरबाफोर कन्टेक्ट खालामनानै बिहरनोब्ला नों बेखौहाय हरनो हागोन ने हागोन आं होगोन आच्छा रायजो राजा नोंथांमोन जोङो खोनाबाय माने फाथो बिगुरजों लोगोसे मोनसे मानसिजों सोमोन्दो थानाय मुलिफोरबो आदाया फानो दा बे मुलिया जोबोद मोजां दा गावनि खुगानिफ्रायनो मिथिबाय जोङो दा रायजो राजा नोंथांमोना सोरबाफोर जुदि देहायाव लोरबांफोर जायोब्ला बे मुलिखौबो फाथो बिगुरजों लोगोसे आबादारिफोरनि थाखाय फाथो बिगुरजों लोगोसे बे देहाजों सोमोन्दो थानाय मोनसे रिलेटेड माने मुलिखौबो गोनांथि मुलिखौबो नोंथांमोना बिहरनो एबा सोंहरनो हागोन आरोखि ना आबाद खेथि मावग्राफोरनि थाखाय लाब जागोन बे भिडिअखौ जोबजासे नाय जाय रायजो राजा नोंथांमोना आबाद खेथि मावो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबोद इम्परटेन्ट नोंथांमोननि थाखाय जोबजासे नायलाङोबा नुलांनो मोनगोन एबा मिथिनो मोनगोन आरो बे बुस्थुआ मा आङो बेखौ बिथांनाव मिथिनानै लागोन आरो बिथाङा बबेनि आरो बे खैला मैला बाजाराव मालानिफ्राय लाबोजेना बे बुस्थुखौ आङो मिथिनानै लागोन नाय बेनो जाहैबाय आदाया दा आदाया बबेनि आरो मा जायगानिफ्राय बे बुस्थुखौहाय लाबोयो एसे मिथिहरनो हागोन सिगाङावनो आबादारि फानगोनां बयनोबो आङो मान बावग्रोबाय आङो दिनैहाय सेथिबारनि थाखायहाय बे खैला मैला बाजारावहाय रायजोफोरनो लाब जाथों होननानैहाय नैबे नुजिबिदु सिट राजा होननानै बुङो 7005 बेखौ आङो फार्स्ट टाइम एडभार्टाइजनि थाखायहाय आङो लाबोनाय जादों आरोखि थांनाय बोसोरावहाय माखासे मानसिफ्रा फोजेनदों बरपेटा एरियायावहाय बिसोरो पार बिगायावनो 12 मन 13 मन बिदि मोननो हादों आरोखि बे फाथोखौ फोनानै बे फाथोखौ फोनानै ओमफ्राय ओरैनो बे फाथोआ खय हातसिम लावो आदा आं बेखौथ' हात हिसाबैहाय आङो सोंनाय जायाखसै मथा मथि जोङो जि फाथो मावो महाराष्ट्रनि चक्रमार्का बेफोरनिफ्राय डबल गुन जौसिन आरोखि जोंनाबो बेनि डबल बे जेनेरेल फाथोआ जुदि 8 मन 7 मन जायोब्ला बे आरामसे मिनिमाम 13 मना जायो ओमफ्राय बे जोलैखौ नों बबेनिफ्राय लाबोयो आं बे जोलैखौ मोननो हादों जाहैबाय जि कम्पानिया बेवहाय मावो रिजनाल मेनेजार गुवाहाटीयाव थायो बिथाङा सासे मानसिनि गेजेरजोंहाय बै गवालपारानि सिङाव थानाय लखिपुरनिफ्राय आंनो बङाइगावसिम साप्लाइ होयो नोङोहाय बायनानै लाबोयो नों बङाइगावनिफ्राय लाबोनाय माने होजोंनिफ्राय बङाइगाव साप्लाइ हरो ओमफ्राय नों
बे बुस्थुखौहाय खैला मिलाव दिनैसो फार्स्ट टाइम नामा लाबोनाया? दिनैसो फार्स्ट टाइम लाबोदों। आदसा ओमफ्राय बबेबा बाजारावहाय फानजेनबाय नामा? आङो ओरैहाय मावफारनि बरपेटा बाजाराव फानो ओमफ्राय दुबुरथुलि बाजाराव आङो फानो। आदसा बाराखैमोन। औ बाजारावहाय ओरैनो मोनसे मोननै बाजाराव फानजेननाय जाबाय आरो ना? औ ओमफ्राय बेखौहाय नोङो ओरैनो बेसेबांसिम लाबोनानै फानफैनाय जायो? आङो लकेल एरियायावनो ओरैनो 550नि आङो फानखायो। बे मोनसेयाव? पार पेकेटावहाय बा पार पेकेटाव 900 ग्राम थायो। 900 ग्राम? 900 ग्राम फोनो गोरोंफ्रा बेखौ आराय बिगासिम खुबैयो। जायफ्रा एक्सपार्ट नङा एसेबां फोनायावहाय बिसोरो बिगानैयावहाय फोजोबो। आदसा बे पेकेटसेखौ? पेकेटसेखौहाय औ। आदसा बेवहाय 900 ग्राम जाहैबाय ना? औ बेनि एमआरपिआ जाहैबाय 630। आं बेखौहाय 550आवहाय आङो फानो। आदसा आं दिनै फार्स्ट टाइम खैला मेला लाबोनायखाय आङो एभारेज हिसाबैहाय आङो 500नि आङो होलांगोन। आदसा बेखौहाय 500नि होलांनाय जागोन पेकेटाव ने? पार पेकेट औ ओमफ्राय दा नोङो बिनि अनगायै आरो दस्रा बेगरबो लाबोनाय जायो नामा? बेनि उनावहाय माइ जोलैखौहाय आङो लाबोगोन आरोखि। आदसा माइ जोलै ने? बे कम्पानियावनो जुखामबो दङमोन। आदसा जुखामखौ आङो जायगायावनो मोनोखा आङो एभारेज खालामनो हायाखिसै। बाजारनि अनगायै कन्टेक्टनि थ्रुयैहाय आदानि न'आवबो मोननो हागोन नामा बे जोलैखौ? मोननो हागोन। ओमफ्राय दा गामिया बबाव आदानिया? आंनि गामिया थुक्राझार बाजारनि एसे खोलायावनो देवलगुरि होननाय गामि। देवलगुरि ने? आदसा दा जों रायजो राजा नोंथांमोन जायफ्रा आबाद खेथि फाथो मावो दाथ' नै फाथोनि सिजोनसै ओमफ्राय दा बेवहाय रायजो राजा नोंथांमोना नैबे आदानिफ्राय स्पस्ट' खोनाबाय गुबुन फाथोआ माने 9 मन जायोब्ला बियो 13 मन जायो।